हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोननि गेजेराव आं गोदान आपडेट्स लानानै फैलायबाय लोगोफोर। दा लोगोफोर जोंहा गोदान जब्स ओंखारना फैलायबाय लोगोफोर। दा बिनि सायावनो जों माखासे A to Z डिटेल्स डिसकास खालामगोन, जोङो सावरायगोन, नङा होमबा लोगोफोर? दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय। जाय जायगायावनो स्किप खालामना नायगोन भिडिअखौहाय नोंथांमोना बुजिनाय नङा। आरो आं नोंथांमोनखौ गिबियावनो रिकुवेस्ट खालामहरनो सानदों, जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों आरो दासिमबो जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै, नायलांनानैल' दोनलाङो, नोंथांमोना अनलायनानै बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे बेबायदिनो गोदान आपडेट्स मोनबाय थानो हायो। थ' लोगोफोर, बारा गोबाव खालामला भिडिअखौ, होमबा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। दा जोंहा ONGC निफ्राय जोंहा गोदान जब्स ओंखारना फैलायदों दै लोगोफोर। दा जोङो बिनि एप्लिकेसन लिंकआवहाय जोङो अफिसियेल वेबसाइटआवहाय जों फैग्रोबाय सिगाङावनो। दा जोङो बिनि माखासे एडभार्टाइजमेन्ट नटिसफोरखौहाय नायनोसै, नङा होमबा लोगोफोर? ONGC होनबाथ' नोंथांमोना मिथिखायो, नङा होमबा? ONGC नि फुल फर्मआहाय मा? दा जोंहा बिनिफ्रायनो जोंहा माखासे भेकेन्सिफोर जब्स ओंखारना फैदों आरो। दा जोंहा ONGC नेमाहाय जाहैबाय, ONGC नि फुल फर्मखौ मिथियाबा आं खेबसे नोंथांमोननो फोरमायना होबावनोसै, नङा होमबा लोगोफोर? दा ONGC नि फुल फर्मआहाय जोंहा नैबेहाय होननानै दोनखादों बिथांमोनाबो, अइल एन्ड नेचारेल गेस कर्प'रेसन लिमिटेड, मानि अइल एन्ड नेचारेल गेसनिफ्राय जोंहा माखासे भेकेन्सि जोंहा पस्ट ओंखारना फैदों दे लोगोफोर। दा जोंहा बेवहाय मा होदों बिथांमोनहा, अल इन्डिया जब्स दै बे लोगोफोर, अल इन्डिया जागोन बे जब्सआहाय। दा बिथांमोननि पस्टनि नामाहाय, बिथांमोना मानि पस्टआवहाय जब्स होनो नागिरदों नोंथांमोननो, एप्रेन्टिस पस्टआवहाय नोंथांमोननो जब्स होनो नागिरदों आरोखि। दा भेकेन्सिनि बेसेबां भेकेन्सि पस्ट ओंखारना फैदों होनबा 2236 जन जोंहा भेकेन्सि पस्ट ओंखारना फैदों आरोखि। दा जोंना इडुकेसनेल क्वालिफिकेसन होनोबा, जोंहा इडुकेसनेल क्वालिफिकेसनाहाय बेसेबां नांगोन होनबा, क्लास 10 पास, मेट्रिक पास जानायनिफ्राय 12 पास, मानि HS पास, PO पासखौ होनदों जायखौ, ओमफ्राय ITI थानाय जानांगोन, ITI गोनाङाबो हागोन। ओमफ्राय ग्रेजुवेट पास जानाय, जायफोरा ग्रेजुवेट डिग्रिखौ कमप्लिट खालामबाय बिथांमोनहाबो BA, BCA, BCom बिथांमोनहाबो हागोन आरोखि, नङा होमबा लोगोफोर? दा अनलाइन मुड होनदों बेवहाय, एप्लिकेसन एप्लाइ खालामनायाहाय अनलाइन सोलिदों। ओमफ्रायहाय ओरै नायलांबावदो, दा जोंहा बे भेकेन्सिनिफ्राय माखासे पस्टनि नामावहाय बोखावदों आरोखि ना लोगोफोर। दा नैबेयावहाय होदों लाइब्रेरि एटेन्डेन्टनिफ्राय जोंहा बेसेबां पस्ट दंनो, 60था पस्ट दंनो, 60 जन जोंहा पस्ट दङ। ओमफ्राय फ्रन्ट अफिस एसिस्टेन्टनिफ्राय बेसेबां पस्ट दङ, 148 पस्ट दं। सेक्रेटारि एसिस्टेन्टनिफ्राय जोंहा बेसेबां पस्ट ओंखारना फैदों, 190 जन पस्ट दं आरो। ओमफ्राय ओरै नायलांबावदो, नङा होमबा? ओरै इलेक्ट्रिसियाननिफ्राय जोंहा बेसेबां पस्ट ओंखारना फैदों, 173था पस्ट ओंखारना फैदों। ओमफ्राय इलेक्ट्रनिक्स मेकानिकनिफ्राय जोंहा बेसेबां पस्ट ओंखारना फैदों, नै 116 जन। बेबायदि पार्ट बोखावदों आरो पस्टनि नामखौहाय। बै जोंहा बेसेबां टटेल पस्ट दंमोन, 2236निफ्राय बिथांमोनहा बेबायदि पार्ट बाय पार्ट पस्टनि नेमखौहाय बोखावना होदों आरो, राननानै डिभाइड खालामनानै। दा क्वालिफिकेसन होनोबा जोंहा नायदो क्वालिफिकेसनखौहाय। दा लाइब्रेरि एसिस्टेन्ट पास, लाइब्रेरि एसिस्टेन्टनि थाखाय जोंहा बेसेबां पास जाथारनांगोननो, जोंहा नै क्लास 10 पासबानो जागोन, मेट्रिक पासबानो जोंहा लाइब्रेरि एसिस्टेन्टनि थाखाय इलिजिबोल जागोन। ओमफ्राय फ्रन्ट अफिस एसिस्टेन्ट, बिनि थाखाय जोंहा बेसेबां पास जाथारनांगोन, जोंहा 12 पास, PO पास, मानि HS पास खालामथारनांगोन। जोंहा क्लास 10 पासबा बेवहाय इलिजिबोल जानाय नङा, जोंहा 12 पास जाथारनांगोन आरोखि। ओमफ्राय सेक्रेटारियेल एसिस्टेन्टनि थाखाय जोंहा बेसेबां जानांगोन, ग्रेजुवेट जाथारनांगोन। बिनि गाहायावबाबो हानाय नङा, जोङो BCom, BA, BCA बेबायदि डिग्रि कर्सखौहाय फोजोबनाय, कमप्लिट खालामनाय जाथारनांगोन आरोखि, नङा होमबा? होमबासो जोङो
सेक्रेटारियेल एसिस्टेन्ट पस्टनि थाखाय जोङो इलिजिबोल माने एप्लाइ खालामनो हागोन आरोखि ना बे पस्टआवहाय। ओमफ्राय इलेक्ट्रिशियाननिफ्राय जोंहा इलेक्ट्रिशियानाव जोंहा मा नांगोन ITI थाथारनांगोन जोंना ITI इलेक्ट्रिशियान ट्रेड। ITI आबो मानिफ्राय थाबावनांगोननो इलेक्ट्रिक लाइननिफ्रायहाय थाथारनांगोननो होमबासो जोङो इलेक्ट्रिशियानावहाय इलिजिबोल जागोन आरो एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। ओमफ्राय इलेक्ट्रनिक्स मेकानिकनिफ्राय जोंहा बेखौहाय एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा ITI इन इलेक्ट्रनिक मेकानिक बेहायबो ITI थाथारनांगोन आरोखि होमबासो जोङो बेयावबो इलेक्ट्रनिक मेकानिकआवबो जोङो एप्लाइ खालामनो थाखाय जोङो जोंनि क्वालिफिकेसना इलिजिबोल जागोन आरोखि नङा होमबा। दा ओमफ्राय सेलारि डिटेल्सखौहाय नायोबा सेलारिखौबो बिथांमोना नैबेयावहाय फोरमायना होखाजोबदों। लाइब्रेरि एसिस्टेन्टनि थाखाय बिथांमोना 7,000 पार मान्थ होगोन आरोखि। ओमफ्राय बियो बारायलांनोबो हागौ प्लास जालांबाय थागोन आरोखि। ओमफ्राय फ्रन्ट अफिस एसिस्टेन्टनि थाखाय 4,000 पार मान्थ होगोन आरोखि। ओमफ्राय सेक्रेटारियेल एसिस्टेन्टनि थाखाय 9,000 पार मान्थ। ओमफ्राय इलेक्ट्रिशियाननि थाखाय 4,700निफ्राय 8,050 थाखासिम पार मान्थआव होगोन आरोखि मास मोनसेयाव। इलेक्ट्रनिक मेकानिकआवहाय 4,700निफ्राय 8,050 बेवहायबो पार मान्थ होगोन आरो बिथांमोनहा। दा ओमफ्राय एज लिमिटखौ नायदो नोंथांमोना नङा होमबा। एज लिमिटखौहाय एज लिमिटआ जोंना बेवहाय होनाय दं 18 बोसोरनिफ्राय 24 इयार्ससिम लाइब्रेरि एसिस्टेन्टआवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। ओमफ्राय फ्रन्ट अफिस एसिस्टेन्टआवहाय जोंहा 18 बोसोरनिफ्राय 24 इयार्स जाथारनांगोन। ओमफ्राय सेक्रेटारियेल एसिस्टेन्टआवबो जोंहा 18 बोसोरनिफ्राय 24 बोसोर बैसोसिम जाथारनांगोन। इलेक्ट्रिशियानावबो जोंहा 18 बोसोरनिफ्राय 24 बोसोरसिम जाथारनांगोन। इलेक्ट्रनिक्स मेकानिकआवबो जोंहा 18 बोसोरनिफ्राय 24 बोसोरसिम जाथारनांगोन नङा होमबा लोगोफोर। बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरो गोसोआव लाखिबानो जाबाय। ओमफ्राय एज रिलेक्सेसन होनाय दङ जोंहा। एज रिलेक्सेसना बेयावहाय होदों जोंहा 3 इयार्सनो OBC फोरना। होमबा OBC फोरनियाहाय 24 प्लास बेसेबां 3 इयार्स बारा मोनोबा बेसेबां जायो बिसिना 27 इयार्ससिम OBC बिथांमोनहाहाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। ओमफ्राय जोंना SC आरो ST जोंनि खथानियाहाय बेसेबां 24 इयार्स नालाय। ओमफ्राय जोंहा 5 इयार्स बारा मोनो ST फोराहाय। होमबा जोंना बेसेबां जागोन 29 इयार्ससिमहालागै जोंहा ST फोराहाय इलिजिबोल जागोन आरोखि। दा PWD फोरनि थाखाय 10 इयार्स एज बारा मोनगोन। 10 इयार्स बा बेसेबां जायो बिथांमोनना 24 प्लास खालामदो नङा होमबा 10 इयार्स होमबा बिथांमोनना बेसेबां जायो 34 इयार्ससिम बिथांमोनहा PWD केन्डिडेटफोरा इलिजिबोल जागोन। ओमफ्राय 13 इयार्स PWD OBC फोरनि PWD केन्डिडेट OBC बिथांमोननियाहाय 24 प्लास बेसेबां होनदों 13 इयार्स होमबा बिथांमोनहा बेसेबां इयार्स माबा जागोन इलिजिबोल जागोन 37 इयार्ससिम बिथांमोनहा इलिजिबोल जागोन आरो OBC बिथांमोनहा। ओमफ्राय जोंहा मोनसे होनाय दंबावो बेवहाय 15 इयार्सनो PWD केन्डिडेट SC ST बिथांमोनहाय 15 इयार्ससिम बारा मोनगोन। होमबा 24 प्लास 15 इयार्स प्लास खालामदो बिथांमोननिखौबो। दा बिथांमोनहा बेसेबां जागोन 39 इयार्ससिमहालागै SC ST PWD केन्डिडेट्सफोराहाय इलिजिबोल जागोन आरोखि बे पस्टनि थाखाय। दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। ओमफ्राय सेलेक्सन प्रसेसआ जोंहा माबायदि जागोन बेखौहाय नैबेयावहाय सेलेक्सन प्रसेस विल बी बेस्ड अन मेरिट लिस्ट जागोन आरोखि नङा होमबा। ओमफ्राय हाउ टु एप्लाइ होनोबा जोंहा एप्लाइआहाय जोंना नटिफिकेसना माला ओंखारना फैदोंमोन। नटिफिकेसना जोंहा 4 अक्ट'बरावनो ओंखारना फैदोंमोन। ओमफ्राय स्टार्टिं डेटआहाय जोंना 5 अक्ट'बरनिफ्राय जादोंमोन आरोखि। 5 अक्ट'बरनिफ्राय जादोंमोन जोंना अनलाइन एप्लिकेसनाहाय। ओमफ्राय जोंना लास्ट डेटआ माला जोबगोन एप्लिकेसन लास्ट डेटआहाय 25 अक्ट'बराव जोबगोन आरोखि। ओमफ्राय रिजाल्ट सिलेक्सन प्रसेसआहाय 15 नभेम्बरावहाय होगोन होननानै बुंदों बिथांमोनहा। दा जोंहा नैबे माखासे लिंक्स होनानै दोनदों बिथांमोनहा गावसिनि वेबसाइटआवहाय। दा नैबे माखासे लिंक्सआव फैयोबा नोंथांमोनहा नुगोन नङा होमबा। दा जोङो बिथांमोननि लिंकआवहाय थांनानै नायनि माखासे नटिफिकेसन एडभार्टाइजमेन्टफोर मोननो हागौ। दा बिथांमोननि एडभार्टाइजमेन्टआ
नैबायदि जागोन आरोखि नङा होमबा दा नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय बेखौ नायबानो मिन्थिखागोन नोंथांमोना नङा होमबा बे एडभार्टाइजमेन्टखौहाय नायनानै लादो जोंहा आसामाव बेसेबां खथा दं आसामनिखौ नायनि जोङो अल इन्डिया नालाय आसामनि होआखै लोगोफोर बेवहाय दस्रा डिस्ट्रिक्टनि दं कलकाता बिदिनो आगरतला चेन्नाइ जरहाट सिलचर बेबायदि दं आरोखि बेबायदि बिसोरो माबा खालामनानै सिटखौहाय रानदों दा नोंथांमोना नायदो बेखौ नायनानै लाबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर बेखौ फरायदो नायनानै फरायदो बेफोरखौहाय आङो बिनि लिंकखौहाय डिसक्रिपसन बक्सआवहाय पिन खालामनानै होखागोन स' लोगोफोर दिनै भिडिअ'आ बेखिनियानोमोन दा नोंथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय मानोना एप्लाइ अनलाइनआ सोलिगासिनो दं आरो बिनि लास्ट डेटआहाय जोबनो बारा गोबाव सम गैला बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो जाय गोसो गुदुं जाय गोसो दं नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लालायबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर दा लोगोफोर होमब्ला भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ'जों लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं